BTC बुख्रुबनो BTCखौ सावनो सोरबा शिबनि न'खौ सावनो बिदि खोथा बुंगासिनो दङ आरो मैयाबो जों खोनानो मोन्दों कार्बि आलं बायदि तुलिरामनि न'खौ सावनाय बायदि जोंनि BTCनि हाग्रामा महिलारि शिबनि न'खौ सावगोन BTCखौ बुख्रुबसिनगोन होननानै थुलुंगा होगासिनो दङ मा साहसजों बिदि बुंनो हागासिनो दङ जोंनि बुबुल बर' आरो नेरसोनमोन बायदि जाफुंमोन बायदि बिसोरो सासे UPPL नि सोरबा एबसुनि टटेलि एजेन्ट जानानै खामानि मावगासिनो दङ खुलुमबाय नैबे भिडिअआ पलिटिक्सनि जागोन अनलि पलिटिक्स दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नंगौ कार्बि आलंआव जेरै CMनि नामा बिनि न'खौ सावदोंमोन दा बिनि बायदि जोंहा BTC हाग्रामा बिथांनि न'खौ सावगोन बैफोरबायदि बाथ्रा बुंदोंनो बेनि सायावनो आं निउस आपडेट लानानै फैदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों रोखा फोरमायहरबानो जाबाय बेफोरबायदि बुंनाय बाथ्राया नोंथांमोना मा बुंनो गोसो बेफोरबायदिखौ माने जोंनि BTCआव माने हाग्रामा बिथांनि न'खौ सावगोन बा बेफोरबायदि कार्बि आलंआव जिबायदि जाथाय जादोंमोन जोंनि BTCआव बेफोरबायदि आन्दलन खालामगोन बैफोरबायदि गोबां बाथ्रा नोंथांमोना नैबे निउसाव नुनो मोनगोन आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थादों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दोंखायो जोंहा पलिटिक्स होनना बुङोब्लाथ' नांलाय खमलायनि गेजेराव फैखायो जेब्ला भट होनायनिसिम देरहानायनिसिम सोरबा जेननायनिसिम बे दावहाया खारा जेरै जोङो इलेक्सनाव भटनि अब्ला आं बारा बुंनांगौ गैया भिडिअखौ नायग्रोना ला नोंथांमोना भिडिअखौ नायबासो बुजिगोन बांद्राय बुङोब्लाबो आरो दा बेफोरबायदिनो गोबां दावराव दावसिया जालांगोन बेनिखायनो सोरनिबा पार्टिथि लोगो जानानै आं बाथ्राखौ बुङाखै जास्ट नैबे आपडेटसो नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबावसै दे भिडिअखौ नायग्रोना ला नोंथांमोना ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदो कमेन्ट खालामना खिथादो दे एबसुनि निर्देशक हस्टेलाव थानानै दिनै बिसोरो बेखौ काउन्टार होगासिनो दङ माबा BTC बुख्रुबनो BTCखौ सावनो सोरबा शिबनि न'खौ सावनो बिदि खोथा बुंगासिनो दङ आरो मैयाबो जों खोनानो मोन्दों कार्बि आलं बायदि तुलिरामनि न'खौ सावनाय बायदि जोंनि BTCनि हाग्रामा महिलारि शिबनि न'खौ सावगोन BTCखौ बुख्रुबसिनगोन होननानै थुलुंगा होगासिनो दङ मा साहसजों बिदि बुंनो हागासिनो दङ जोंनि बुबुल बर' आरो नेरसोनमोन बायदि जाफुंमोन बायदि बिसोरो सासे UPPL नि सोरबा एबसुनि टटेलि एजेन्ट जानानै खामानि मावगासिनो दङ बिसोरो दिनै खुनु फर्मेल स्टुडेन्ट नङा बिसोरो सासे इलिगेल बाबै दिनै हस्टेलाव थानानै खामानि मावगासिनो दङ आरो एडमिसन लानानै दङ बेहाय बिसोरो लेखा फरायनो होननानै फैयाखै ओरैनो थानानै BTCनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ दखल खालामनानै दिनै BTCखौ गन्दगल खालामनोसो फैदों बिसिनि आन्दलना दिनैनि दिनाव मोनसे STनि आन्दलन जानानै थाङाखै STनि आन्दलन नङा बिसिनि आन्दलना जाबाय जेननायनि आन्दलनसो जेननायनि रिएक्सन बिसोरो सरकाराव गैला हिसाबै UPPLआ दिनै सरकाराव गैया हिसाबै दिनै गथ'खौ लानानै दिनै आन्दलन खालामफ्लानानै दिनै BTCआव गन्दगल खालामगासिनो दङ बुबुल बर'मोन बायदि नेरसोन बसुमतारीमोन बायदिखौ लानानै दिनै गन्दगल खालामगासिनो दङ बुबुल बर'मोन बायदिया मा साहसै दिनै बिदि खालामगासिनो दङ जों बेखौनो रोखा बुङो एबसुनि एजेन्ट जाना बिसोर खामानि मावगासिनो दङ बिसोरो सासेबो स्टुडेन्टआ फर्मेलि स्टुडेन्ट नङा आं बेखौनो गोख्रों रावजों सोंखारिनो सानदों आरो जुदि बेबायदि खामानि मावबाय थायोबा जों आयेनगथ' जोङो बेबस्था लागोन आरो जों लाखागासिनोखा जों पुलिसनो जोङो रिपर्ट होजोबखाबाय जों आयेनगथ' तदन्त खालामगोन जाय मानसिया जोंनि एन्टि नेसनेल जोंनि BTCखौ हानि खालामनो नाजागोन जों बेखौ जों नागारनाय नङा जों आयेनगथ' जों बेखौ बेबस्था लागोन खुलुमबाय सिगाङावनो आङो इंराजिनि गोदान बोसोरनि बयखौबो सारा BTCनि जोंनि आबै आबौ आदा बाजैमोन आदै मादैमोन बिदा फंबाय बयखौबो आं गोदान बोसोरनि गाहाय हामलायनायखौ बावहरबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनिफ्राय BSU तरफनिफ्राय आरो जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUआ बेहाय दिनै जमा जानायनि खारनानो जाबाय जोंहा नै मैयासो थांनाय जा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि गोदानै एपइन्टमेन्ट मोननाय रेजिस्ट्रार सानै बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामो मानो होनोबा जोङो बिसोर सानैखौ जोङो मिन्थियो बिसोर सानैया सिगांनिफ्रायनो डक्टर बनबिना ब्रह्मआ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सिगाङाव बियो प्रिन्सिपालमोन क्राइटेरिया हिसाबै बिसो दिनै रेजिस्टार जाखानांगौमोन बे हिसाबै बियो दिनै रेजिस्टाराव जाबाय आरो डक्टर प्रहलाद बसुमतारी बिथाङाबो 2020नि सिगां बिथाङाबो रेजिस्टार खामोन दा बिथांमोनहा दिनै रेजिस्टार जानायाव जोंहा बिसोर सानैखौ वेलकाम खालामो आरो
एबसुआ बेखौ होननो थांगासिनो दङ दे बिसोर सानैया पलिटिकेलि नि थाखायसो दिनै रेजिस्टार जानो मोन्दों खिन्थु बे खोथाया नङा मानो होनोबा दिनै जाय जाय रेजिस्टार दिनै बोख्लायजादों गावसिनि बिबाननिफ्राय बिसोर दिनै फेलियार जानायनि थाखायसो बिसोरो बोखारजादों मानो होनोबा जोंनि बिटिसि बायदिखौ दिनै बुख्रुब सुख्रुब खालामलांबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफ्रा दिनै मानो बिसोरो लिगेलि मानो दिनै तदन्त खालामाखै लिगेलि मानो एक्सन लायाखै दिनै घटना जाखांनायनि उनावबो दिनै मानो बिसोरो जेबो नायबिजिराखै आरो बिनि सायाव 2024आवबो जा इलेक्सन जादोंमोन स्टुडेन्ट इउनियन इलेक्सन बेहायबो हाग्रामा महिलारिनि देबोरगाव गामियाव दिनै बै समावबो गन्डगल जानानै थांदों सोरबा गारि बुख्रुबलायदों सोरखौबा लावथि लाना होसोलायनाय सोरखौबा बुलायलायनाय जादों बे टाइमावबो दिनै रेजिस्टार सासे मानसिया दिनै मानो बे बुस्थुखौ लिगेलि एक्सन लायाखै आं बेखौनो सानो जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसआव बेखौनो सानो दे बिसोरो सासे फेलियार रेजिस्टार जानानै थांदों बिनिखायनो दिनै चेन्सेलरा बिसोरखौ बोखारनांगौनि फरजायाव फैदों बे मोनसे लिगेलि प्रसेससो थांनानै दिनै चेन्सेलरा बिसिखौ होनहरनानै दिनै गोदान रेजिस्टार सायख'नाय जादों आरो दिनैनि दिनाव बुबुल बर' जाय बिथाङा आं बिनि खोथाखौथ' मा बुंबावनो बिथाङा दिनै डाबल MA खिन्थु बिनि एडमिसना दिनै लिगेल नङा आं बेखौनो बुंगोन मानो होनबा जों मिथिगौ बे बिथाङा MA फरायगासिनोमोन सिगाङावनो पलिटिकेल साइन्सआव खिन्थु बे फेल जानानै आरो डाबल MA लाबावदों पलिटिकेल साइन्सआवनो खिन्थु दिनैसिम बिदि लिगेल प्रसेस नङा दे नोङो मोनसे साबजेक्टआवनो MA खौ मोनफिननो हानाय खिन्थु बे इलिगेल बुस्थु एडमिसन मोननानै दिनै रेजिस्टारानो बेखौ एडमिसन होदों दा बिनि थाखायनो बियो दिनै हस्टेलाव थानानै एबसुनि निर्देशआव हस्टेलाव थानानै दिनै बिसोरो बेखौ काउन्टार होगासिनो दङ बिटिसि बुख्रुबनो बिटिसिखौ सावनो सोरबा शिबनि न'खौ सावनो बिदि खोथा बुंगासिनो दङ आरो मैयाबो जों खोनानो मोन्दों कार्बि आलं बायदि तुलिरामनि न'खौ सावनाय बायदि जोंनि बिटिसिनि हाग्रामा महिलारि शिबनि न'खौ सावगोन बिटिसिखौ बुख्रुबसिनगोन होननानै थुलुंगा होगासिनो दङ मा साहसजों बिदि बुंनो हागासिनो दङ दिनै जाय इउनिभारसिटियाव हाबनानै बिसोर बेबायदि खोथा बुंगासिनो दङ जाय हस्टेलाव थानानै बिसोर बेबायदि खोथा बुंगासिनो दङ बे इउनिभारसिटिया सोरजों लुजानाय सोरजों लाबोजानाय हाग्रामा महिलारि BPF सरखार थानायाव हाग्रामा महिलारिया बेखौ बिनानै आसाम सरकारनिफ्राय बिनानै लाबोनानै बे इउनिभारसिटिखौ जोंनि बड'लेण्डनि थाखाय बिनानै लाबोनानै जोंनो सोरजिहोफैदों आरो दाख्लैसो थांनाय आन्दलनाव जाय स्टुडेन्टफ्रा लिड लादोंमोन बिसोरनो दिनै हस्टेलाव थानानै सोरबा एबसुनि निर्देशआव सोरबा UPPLनि निर्देशआव बिसोरो खामानि मावगासिनो दङ आरो जों खोनानो मोन्दों जोंनाव रिपर्ट दंजोबो नेरसोनमोन बायदि बिसोरबो इलिगेलि दिनै हस्टेलाव थानानै सोरखौबा दम होनानै सोरखौबा माबा होनानै दिनै हस्टेलनिफ्राय ओंखाराबा मायाबा आन्दलनाव ओंखाराबा होननानै दंखि होननानै लाबोबाय थायो आन्दलन खालामनो खिन्थु दाख्लैहाय आन्दलन जाय जानानै थांदों बेहायबो ओइदिनखालि एग्जाम दंमोन एग्जाम टाइमाव बिसोर एग्जामखौ पस्टपन खालामहोदों एग्जाम जाहोआखै एग्जामखौ केन्सेल खालामनानै दिनै आन्दलन खालामहोदों बेहाय दिनै सासे रेजिस्टारा मानो एक्सन लायाखै जे बुस्थु घटनानि जानानै थांबाय एथ' गिदिर जोंनि एन्टि नेसनेल बायदि खामानि मावनानै थांबाय बेहायबो दिनै रेजिस्टारा मानो एक्सन लायाखै ओंखायनो जों सानो सासे रेजिस्टारा बेखौ एक्सन लायैनि थाखाय जेबो खामानि मावैनि थाखाय सासे रेजिस्टारा बे फेलियार जोङो गोदान फैनायनि सायाव जोङो बिराद मोजांसो मोन्दों बरायदोंसो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनिफ्राय आरो जोंनि बुबुल बर' आरो नेरसोनमोन बायदि जाफुंमोन बायदि बिसोरो सासे UPPLनि सोरबा एबसुनि टटेलि एजेन्ट जानानै खामानि मावगासिनो दङ बिसोरो दिनै खुनु फर्मेल स्टुडेन्ट नङा बिसोरो सासे इलिगेल बाबै दिनै हस्टेलाव थानानै खामानि मावगासिनो दङ आरो जाफुंहोनाय प्रेजेन्टलि GS जानानै दङ बियो अबभियासलि बियो एबसुजों सापर्ट होनानै दाख्लैसो देरहाबोनाय गथ' बिसोर एबसुखौनो नागाराखैमोन एबसु बिबानखौनो नागाराखैमोन देरहाबोनाय गथ' बिसोरो दिनै एबसुनि माइन्डेड जानानै एबसुनि निर्देशआव एबसुनि एजेन्ट बायदि दिनै खामानि मावगासिनो दङ बिसोरो दिनै बुबुल बर'मोन बायदिया मा होनोमोनलाय दिनैनि दिनाव बिसोरो
गन्डगल दिनै बिटिसिआव गन्डगल खालामनोसो दिनै बेहाय एडमिसन लानानै दङ बेहाय बिसोरो लेखा फरायनो होननानै फैयाखै ओरैनो थानानै बिटिसिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ दखल खालामनानै दिनै बिटिसिखौ गन्डगल खालामनोसो फैदों बिसिनि आन्दलना दिनैनि दिनाव मोनसे एसटिनि आन्दलन जानानै थाङाखै एसटिनि आन्दलन नङा बिसिनि आन्दलना जाबाय जेननायनि आन्दलनसो जेननायनि रिएक्सन बिसोरो सरखौ लानानै आरो बिसोरो दाखालि जोंनाव इउनिभारसिटिनि गथ'फ्रा जोंनाव गाबै गाबै फन खालामबाय आदामोन जोंनि एग्जामा पस्टपन जाबाय जोंनि लाइफआ मा जाबावनांगौ जों एग्जामखौ होनो मोनला नामा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव अखल बर'ल' नङा बयबो जाथि जन'गस्थिनि गथ'फ्रा दिनै फरायगासिनो दङ बिसिनि फिउचारा मा जागोन जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि फंबायफोरनि फिउचारा मा जागोन दिनै एग्जाम बन्द जाबाय थायोबा बिदि आन्दालन खालामलांबाय थायोबा नंखायनि पलिटिकेल लावालाबनि थाखाय बिसोरो दिनै आन्दालन खालामगासिनो दङ एबसुआ दिनै मिन्थिखागौ बिसिनि लिडारफ्रा दिनै मिन्थिखागौ डेट एसटिआ सोरबा एनअसि हरबानो जागोन नामा जागोन ना जाया बेखौ बिसोरो मिन्थिखागौ मोजाङै खिन्थु बिसोरो बेखौ प्रपगेन्डा लाफ्लानानै पलिटिकेलि प्रपगेन्डा लाफ्लानानै बिटिसिखौ गन्डगल खालामनो थाखाय दिनै बिसोरो बे आन्दलनखौ खालामफ्लागासिनो दङ जों ओंखायनो होनो बुबुल बर'मोन बायदिया मा साहसै दिनै बिदि खालामगासिनो दङ जों बेखौनो रोखा बुङो एबसुनि एजेन्ट जाना बिसोर खामानि मावगासिनो दङ बिसोरो सासेबो स्टुडेन्टआ फर्मेलि स्टुडेन्ट नङा आं बेखौनो गोख्रों रावजों सोंखारिनो सानदों आरो जुदि बेबायदि खामानि मावबाय थायोबा जों आयेनगथ' जोङो बेबस्था लागोन आरो जों लाखागासिनोखा जों पुलिसनो जोङो रिपर्ट होजोबखाबाय जों आयेनगथ' तदन्त खालामगोन जाय मानसिया जोंनि एन्टि नेसनेल जोंनि बिटिसिखौ माबा हानि खालामनो नाजागोन जों बेखौ जों नागारनाय नङा जों आयेनगथ' जों बेखौ बेबस्था लागोन